हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर। नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै हो लोगोफोर। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खाम दामदों। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मनता स्वर्गियारि। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों सुमित्रा मुसाहारि। लोगोफोर नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों कामेश्वर स्वर्गियारि आरो सौमिश्री स्वर्गियारि। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय एमएस प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन आरो नोंथांमोना बिथांमोननि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेट भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैफिनगोन।